खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जनायाव बिस गोनां प्रसाद जानानै सासे आइजोनि जिउ खहा, सा 132निबो बांसिन सुबुङा जब्रायाव। आलफाया रायजोनि मोन 25 गुबुन गुबुन जायगायाव बमा लागायदों। बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि थैनाय सान फालिदों। जम्मु काश्मीर आरो हारियाना बिधानसभा बिसायख'थिनि खालार फोसावबाय। सारन्थाइ गोग्लैनायजों सानै बिदा फंबायनि जिउ खहा। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया जखम। आसामनि सानै जोलुर गेलेगिरिफोरा SAFF चेम्पियनशिपनि थाखाय आन्डार-20 टीमआव बाहागो लागोन। मेघालयनि बारग' गिबि मन्थ्रि सालचें सि मारागा 82 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। जनायनि सिमेन्टसापरियाव गिख्रंथाव जाथाय। प्रसाद जानानै सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसेनो सा 132निख्रुइबो बांसिन सुबुङा जब्रा जादों। बिस गोनां प्रसाद जानानै जिउ गोमानाय आइजोखौ देखा सनितपुर गामिनि शर्मिला स्वर्गियारि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 13 आगस्ट खालि जनायनि सिमेन्टसापरि आन्सलिक बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारि लादोंमोन। बे बाथौ आरज हाबाफारियाव 1 नं नावखाथा, राउन्ड सान्तिपुर, देखा सान्तिपुर, जार्मनबारि बायदि गामिनिफ्राय सा 132सो हौवा हिन्जाव आरो उन्दै उन्दै गथ'साफ्रा बाहागो लादोंमोन आरो इसोरनो बावनाय प्रसादखौ जादोंमोन। प्रसाद जानायनि उनावनो बै सुबुंफ्रा जब्रायाव गोग्लैयो। रिपर्ट बायदिब्ला प्रसाद जानानै जब्रा जानाय सुबुंफोरखौ देखापाम आरो सिमेन्टसापरि गुदि सावस्रि मिरुआव थिसननाय जादोंमोन। नाथाय उननि समाव बिसोरनि हालोदखौ नोजोर होनानै गासैखौबो गोजौ फाहामथायनि थाखाय सिलाफोथार मडेल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। अब्लाबो देखा सान्तिपुर गामिनि शर्मिला स्वर्गियारि मुंनि आइजोआ बृहस्पतिबारखालि देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो जोबथा हां लायो। बबेखानि बिस गोनां प्रसाद जानानै जब्रायाव गोग्लैनाय सा 132 सुबुंफोरखौ दासिमबो गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बृहस्पतिबारखालि हादरनाङै 78थि उदांस्रि सान फालिदों। आसामावबो खना खनला हादरनि उदांस्रि सान फालिदों। बेनि गेजेरावनो रायजोनि गुबुन गुबुन मोन 25 जायगायाव बमा लागायदों होननानै दाबि खालामदों आलफा उदाङा। आलफा उदाङा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रायजोनि मोन 25 जायगायाव बमा लागायदों होननानै दाबि खालामदों। बबेखानि गुबुन गुबुन जायगायाव लागायनाय बमाफोरखौ बोखांनानै डिफ्यूज खालामनो थाखायबो प्रेस बिबुंसारनि गेजेरजों आलफा उदांनि बिथिंनिफ्राय खुंथायखौ खावलायदों। मख'नो गोनांदि आलफा उदाङा मैया 15 आगस्ट हादरनि उदांस्रि सानखालि फुंनि 6 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम मिलिटारि प्रटेस्ट खालामनाय जादोंमोन आरो रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव बमा लागायदोंमोन। नाथाय माखासे टेकनिकेल जेंनानि थाखाय थिखानाय सम बायदियै मावफुंनाय जायाखै। बेनिखायनो रायजो राजानि रैखाथि आरो गाहामखौ नोजोर होनानै आफादनिफ्राय बमा लागायनाय जायगाफोरखौ फोसावनाय जादों होननानैबो आलफा उदाङा प्रेस बिबुंसाराव रोखायै फोरमायदों। ओरैहाय बेनि उनावनो दिनै रायजोनाङै बमानि गिखांनाय थासारि सोमजिदों। बबेखानि आलफा उदाङा फोरमायनाय जायगाफोराव आसाम पुलिस आरो रैखाथि बिफाना सार्च अपारेशन खालामदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गुवाहाटि नोगोरमानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय थरथाम गोगो बमाखौ बोखांनो मोननाय जाबाय आरो नोगोरमानि माखासे जायगायाव आलफा उदाङा लागायनाय बमाया दंबावो होननानै फोरमायदों। दिनै बारग' गाहाय मन्थ्रि भारत रत्न अटल बिहारी वाजपेयीनि थैनाय सान। सानसेनि हाबाफारिजों दिनै बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीनि थैनाय सान फालिदों। 1924 मायथाइनि 25 डिसेम्बर खालि जोनोम मोननाय अटल बिहारी वाजपेयीआ 2018 मायथाइनि 16 आगस्ट खालि मोनाबिलि 5:05 दिल्लीनि एम्सआव रुंसारि जादोंमोन।
बाजपेयीनि थैनाय सानखौ लोब्बा लानानै दिनै फुङावनो हादरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, लेङाइ हादरगिरि जगदीप धनखार, लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाजों लोगोसे रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह, मिरुनि मन्त्रि आरो बिजेपिनि हादरारि आफादगिरि जेपि नाड्डा, मिरुनि गोबांसा मन्त्रि, बिजेपिनि गोबांसा एमपि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बाजपेयीनि मांखरसालियाव बिबार बावहैदों। मख'नो गोनांदि अटल बिहारी बाजपेयीआ उदां भारतनि 10थि गाहाय मन्त्रिमोन। बिथाङा 3थि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि महरै समायखिरा लादोंमोन। गिबियाव बिथाङा 1996 मायथाइयाव 16 मेनिफ्राय 1 जुनसिम 13 साननि थाखायल' गाहाय मन्त्रि जादोंमोन। 1998 मायथाइनिफ्राय 1999 मायथाइसिम 13 दाननि थाखाय गाहाय मन्त्रि जादोंमोन। बेनि उनाव 1999 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइनि 22 मेसिम 5 बोसोरनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि महरै बिबान रुजुननानै हादरखौ दैदेनदोंमोन। हादरनि बिसायख'थि आय'गआ मोननै रायजो फारियै जम्मु काश्मीर आरो हारियाना बिधान सभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बायदिब्ला मोनथाम खोलोबाव खुंगोन जम्मु काश्मीर बिधान सभानि बिसायख'थि। 18 सेप्तेम्बर खालि गिबि खोलोब, 25 सेप्तेम्बर खालि नैथि खोलोब आरो 1 अक्ट'बर खालि थामथि खोलोबनि बिसायख'थि खुंगोन। गुबुन फारसे हारियानायाव मोनसेल' खोलोबाव बिधान सभा बिसायख'थि खुंगोन। हारियानायाव 10 अक्ट'बर खालि बिधान सभा बिसायख'थि खुंगोन। बेनि उनाव 4 अक्ट'बर खालि मोन्नैबो रायजोआव बिसायख'थिनि भट सानगोन आरो रिजाल्ट फोसावगोन। बिसायख'थि आय'गआ दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बै बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव गासै मोन 90 बिधान सभा मासि दं आरो गासै 89.9 लाख भटारफोर दं। बेनिनो गिबि खोलोबाव मोन 24 मासि, नैथि खोलोबाव मोन 26 मासि आरो थामथि खोलोबाव मोन 40 मासियाव बिसायख'थि खुंगोन। बेखौबो मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव आर्टिकोल 370 खौ बोखारनायनि उनाव आरो आबुं रायजोनिफ्राय मिरुजों खुंजानाय रायजो महरै गनायथि मोननायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बिधान सभा बिसायख'थि खुंनो थियारि खालामदों। 10 बोसोरनि उनाव जम्मु काश्मीराव मोनथाम खोलोबाव बिधान सभा बिसायख'थि खुंगोन। नलबारि जिल्लायाव बृहस्पतिबारखालि सारअन्थाइ गोग्लैसिनजानानै सानै बिदा फंबाया दुखुनांथावै जिउ खहा जादों। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ सियालमारि ओनसोलनि गारिघाट गामिनि थागिबि जेकट आली आरो जायेद आली होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नलबारि जिल्लानि बरखेत्री मुंनि जायगायाव बिसोर बिदा फंबाय सानैया फाथो सुबाय थानाय समावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय सापर ओनसोलनि 17 नं राजा लामायाव शुक्रबारखालि गंसे ट्राक आरो साखा खबब्रै गारिजों हरखाबै मोगा-मोगि जाब्रबथाय जानायनि जाहोनाव सानै सुबुंफोरा जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया सापर टाउननि मौवाटारी साखाथियाव थानाय राजा लामायाव गंसे AS17C 2142 ट्राकआ बङाइगाव फारसे फैबाय थानाय समाव गंसे AS01AO 3925 मारुति स्विफ्ट डिजायार गारिजों हरखाबै सौग्रावलायदोंमोन। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानैबो सुबुंखौ धुबरी क'क्राझार जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय थिनथिलानि थागिबि इनामुल हुसेन आरो शाहिदुल इस्लाम आरो गुबुन सासे गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ नास्ताद आली होननानै सिनायथि होनाय जादों। खौरां मोननायनि उनाव जाथायसालियाव पुलिसफोरा नुजाथि हैनानै गोथै सहखौ बोखांनानै लाना थांनायजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनाय जायो। बेराफारसेथिं बृहस्पतिबार मोनानि समाव गवालपारा जिल्लायाव जानाय गुबुन मोनसे लामा जाब्रबथायाव सासे बाइक ड्राइभारा ट्राकजों सौग्रावनानै दुखुनांथावै जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाय जानायनि लोगो लोगोनो जाथायसालिनिफ्राय ड्राइभारा ट्राकखौ लानानै खारदोंमोन, जायनि जाहोनाव दासान्दि पुलिसफोरा गारिखौ नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। नेपाल रायजोनि काठमान्डुआव 16 आगस्तनिफ्राय 28 आगस्तसिम खुंजानो गोनां SAFF आन्डार 20 मेच चेम्पियनशिप 2024 जोलुर बादायलायनायाव इन्डियान
Under 20 टीमनि जानानै आसामनि सानै जोलुर गेलेगिरिफ्रा सायख'जानायाव रायजोनाङै गोग्गानायखौ नुनो मोन्दों। डिफेन्डार मनबीर बसुमतारी आरो फरवार्ड गोगोमसार गयारिमोनखौ टीमनि गाहाय कच रन्जन चौधुरीया सा 23 गेलेगिरिफोरनि गेजेराव सायख'नाय जादों। गुबैयै गसाइगावनि थागिबि मनबीर बसुमतारीया आइजलनि टाटा ट्रास्ट अफ एक्सेलेन्सआव थानानैनो जौगाखांबोनायमोन आरो बियो दासान्दि केरेला इउनाइटेड एफसिनि जानानै गेलेनायखौ नुनो मोनो। बेराफारसेथिं गोगोमसार गयारियाबो महालियाव थानाय मिनेर्भा एकाडेमियाव जयनिं जानायनि सिगांनो आइजलनि टाटा ट्रास्ट अफ एक्सेलेन्सआव थानानैनो जोलुर गेलेदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बिसोर गेलेगिरिफोरखौ साबायखर होनायजों लोगोसेनो आसामनि माखासे जाखांफुनाय लाइमोन गेलेगिरिफोरखौबो गोसो थुलुंगाखांहोगोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो सांग्रां ब्रह्मआ आसाम ट्रिब्युननि गेजेरजों फोरमायबावदों दि बेयो मोनसे आसाम आरो बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बिसोरो गोसो होनानै गोबां नाजाना गेलेलांबाय थायोब्ला इयुनाव सेनियर इन्डियान टीमाव बाहागो लानो खाबु मोनगोन। लोगोसेनो बिसोरनि आखा-फाखाखौ नुनानै साबायखर बावनाय जायो। मेघालय रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि आरो कंग्रेस दोलोनि सासे गोख्रों मावथि दैदेनगिरि सालचें सि माराकआ 82 बोसोर बैसोआव रुंसारि जालाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला लोमजानायनि जाहोनाव 8 आगस्तखालि हलि क्रस हस्पिटालाव थिसननायनि उनाव 12 आगस्तनिफ्राय फाहामथाय होगासिनो दङमोनब्लाबो शुक्रबारखालि बियो रुंसारि जायो। 1993 निफ्राय 1998 सिम मेघालयनि 6थि गिबि मन्थ्रि महरै सायख'जादोंमोन। बियो मेघालय लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव सा गार' हिल्स समष्टिनि जानानै राजखान्थियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दोंमोन। गावनि मोजां हाबा मावनायनि थाखायनो सालचें सि माराकखौ मिस्टार क्लीन होननानैबो मिथिनाय जायोमोन। लोगोसेनो बियो मावबादिफोरनि बेरेखायै गोख्रों हाबा मावनायबो जादोंमोन। बेफोरनि अनगायैबो बियो 2003 मायथाइयाव मेघालय रायजो कंग्रेस कमिटिनि आफादगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।